हे लोगोफोर दिनैनि बे गुबुन मोनसे गोदान आपडेट भिडिअहाय नोंथांमोन गासैखौबो बरायहर थालायबाय दे स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै एक्चुअली लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेल नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादोंआनो जानांगौ दे लोगोफोर जे नोंथांमोननिसिम दिनैहाय आं मा भिडिअनि सायावहाय आपडेटखौ लानानै फैदों एक्चुअली लोगोफोर भिडिअफोरनि आपडेटखौ होया गोबाव समानो जाबायमोन दे लोगोफोर स' नोंथांमोननिसिम दिनैहाय आं गुबुन मोनसे भिडिअनि आपडेटखौ होनो सानलायबाय दे एक्चुअली लोगोफोर नोंथांमोनाथ' बे संदान आबुं बर' सावथुननि एपिसोड 11 भिडिअखौहाय गोबां मानसिफोरानो नायखाबायानो जानांगौ दे लोगोफोर एक्चुअली लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअनि कमेन्ट बक्सनि गेजेरजों गोबां मानसिफोरानो सोंहरदों आन्दै बे संदान आबुं बर' सावथुननि एपिसोड 12 भिडिअखौहाय माब्ला रिलिज खालामगोन होननानै एक्चुअली लोगोफोर जा बगाजुलि कमेडियान इउट्युब चेनेलाहाय बे संदान आबुं बर' सावथुन एपिसोड 12 नि सोमोन्दै जेबो आपडेट होथ'वाखै दे लोगोफोर स' लोगोफोर जेब्ला बिथांमोना चेनेलनि गेजेरजोंहाय माबा मोनसे आपडेट जुदि होयो अब्ला आं नोंथांमोननिसिम गुबुन मोनसे भिडिअजोंहाय आपडेट खालामना होगोन दे स' लोगोफोर जोंहा माखासे समनि उनावहायब्लाबो बे संदान आबुं बर' सावथुनखौहाय जोबजासिमखौनो नुनो मोनगोन दे स' लोगोफोर नोंथांमोना बिदिब्ला बे संदान आबुं बर' सावथुननि एपिसोड 12, 13 फोरखौ नायनो थाखाय नेनानै थाबानो जाबाय दे लोगोफोर बिथांमोना जुदि बे चेनेलनि गेजेरजोंहाय एपिसोड 12 नि माबा मोनसे आपडेट जुदि होयो अब्ला आं नोंथांमोननिसिम गुबुन मोनसे भिडिअजों शेयार खालामगोन दे स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि शर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै भिडिअखौ खनसे लाइक खालामनानै होबानो जाबाय दे लोगोफोर आरो सोरबाफोर जुदि चेनेलाव भिडिअखौ गोदानै नायगासिनो दं अब्ला नोंथांमोना चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै ला दे